खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननायखौ बावहरग्रोनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो गोजोनै थागोनखौ दिनै आङो फिसालानि एडमिसन खालामनो थांनो नागिरदों माने आंहा केमेरामेनबो गैया नालाय जानला मानला भिडिअ खालामनो गोसो जाबाबो खालामनो हाया दायो आङो स्कुलाव थांनोसै फिसालानि एडमिसन इउएन एकाडेमियाव फरायो आंनि फिसालाया एबार क्लास 7 नायलांबाय थादों आङो फिसालानि स्कुलाव सफैबाय इउएन एकाडेमि खैराबारि दा हाबनानै नायनोसै नै जोंहानि फिसालानि फरायसालिया बाहेराव बेबायदि नायलांबाय था खैराबारि इउएन एकाडेमि रोदोम बसुमतारी मोसाहारि रोदोम मोसाहारि मोसाहारि फ्रमलानि क्लास 7 जागोन देग्लाय नङा माबायासो क्लास 6 दे जानो नांगोरा ने जों दा जानो सिस्टेम हाया खालामनांगोन ने बयबो नै मेडामफोरा फर्म होगासिनो ए सेक्सना बि सेक्सनमोन बि सेक्सन आइथिं नायने नै माबाफोरखौ नायनांगोन ना नै आंनि बेवार्सफोर जा फिसालानि फरायसालि बेयावनो फरायो आरो ले बाथौआनो जादों मा होनदो बाथौ थ' खेराइ मोसानो गोरों हिन्जावफोर आरो दामनाय देनाय गोरों मानसिफोरखौनो रेसपेक्ट होनो लुगैयो आङो माने बाबुआलाय दामनो देनो रोङा सारा बावुंफ्लांलायदो रोंखानांगौलै ने एखे खेराइ मोसानो गोरों बर' जाबाथाय बेखिनिखौ रोंखानांगौ आरो बाहायथिना हरखोमा लाजिना इथिना हरलाय रायने माखौथो लाजिना हरखासोदो आरो नांगौ खिथियाखै आङो हनै मेडामफोरखौसो खिथिदो साफा मेडामफोराबो आरो सारमोना एडमिसन खालामबाय थादों नामा मा क्लासनि क्लास 9नि क्लास 10नि सारमोना नै इउएन एकाडेमिनि सार एडमिसन खालामफैदों दिनै फिसालाखौ बेयाव मा क्लासखौ एडमिसन खालामदो क्लास 8 एडमिसन खालामखांबाय आंहा थांबाय थानोसै लोगोफोर थांबाय थानोसै नै आंनि फिसालानि फरायसालिया बेनो बेयावनो फरायो आंनि फिसालाया आङो थांबाय थानोसै लोगोफोर थांबाय थानोसै बिबारा जि मोजां बारदों नै गलाप बिबार एडमिसन खालामफैदो नामा मा क्लास बाबुआ क्लास 2 खालामखांबाय आङो जाबाय नोंहा मा क्लास मोनले क्लास 6 दे थांबाय थानोसै गाइसमोन बहा थांनो बाजैमोन ना दे बुं बहा थांनो दखानाव मिथि नार्जारिनि दखानाव बैसागोनि दख'ना बायनो आरोना बयबो थांगोन नोंसोरो दे दानाव दा सा लोंना हाबलां ओं सा फुदुंना दोनगोन गाइखेर सा फुदुंना दोनगोन आं हाबलांनाय बाजैमोन मा होनदो सिनि होगोन दे ओं दे गथ'खौबो लांफानो हाया आरो
आलासि जायो अ दे मिथि नार्जारिनि दखानाव थांनो नागिरदो दे नै दख'ना बायनो बैसागोनि नै लामायाव थानाय जाबाय जोंहा गारिया गारि फैदो ए भगबान लामाया दे